खुलुमबाय आंनि मुङा रत्नेश्वर नार्जारी आरो बिफानि मुङा निर्मल नार्जारी आरो बिमानि मुङा लाबायनु नार्जारी। गामिया सिमुलता फुफिजिया दंफांबारि होनो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जिल्लाया क'क्राझार। दिनैहाय नोंथाङा नुनो मोनदों नोंथांनि खाथियावहाय गोबां प्राइजफोर दङ, नोंथाङा बेफोरखौ माबोरै मोननो हाखो? बेखौथ' आङो गोबां दाब दाब जायगाफोराव थांनानै कम्पिटिसन बादायनानै मोननाय जादों। मा मा मेथाइ रोजाबनानै नोंथाङा बे प्राइजफोरखौ मोननो हादों? बे मेथाइखौ आङो मडार्न संबो रोजाबदों आरो फक सं, बेनिफ्राय बादारि लावखार मेथाइ, बेनिफ्राय बैसागु मेथाइ, बेफोरखौ रोजाबनानै मोननाय जादों। खोनानो मोनदों नोंथांनि मेगनावहाय एसे प्रब्लेम दङ, बेखौ गुवारै फोरमायना होनो हागोन? आंनि मेगनाथ' जोनोमनिफ्रायनो 20% नुयो डक्टरनि रिपर्ट बायदिब्ला। दा बे 20%जोंनो आङो नुनायजोंनो सोलिबोगासिनो दङ खुनुरुखुमै। दा फरायनायाव आङो खस्थ' मस्थ'यैनो फरायनाय समावहाय खाथियावहाय नायनानै लिरनांगौ बा खाथियाव नायथाबनानै फरायनांगौ जायो। नोंथाङा खोनानो मोनदों जों नोंथाङा क्लासिकेल लादों, बेनि सोमोन्दैबो नोंथाङा खोन्थानो हागोन? क्लासिकेलखौ आङो 2008निफ्राय लानाय जादों, 2008निफ्राय 2013सिम। दा क्लासिकेलखौ बिसारकनि सेकेन्ड इयारसिम मोनबाय। दा बेनिफ्राय गारनाय बायदि जादों आरो फैसा थाखानि अभाबनि थाखाय दा लाथायजोबनो हायाखिसै। दा बोसोरनै आद्रा जानानै दङ। दा नोंथांनि मेगनावहाय आर्दार फाहामथायनि थाखाय साबसिन फाहामथायनि थाखाय सुबिदा दंना गैया? सुबिदाखौथ' गैयैखौनो बुंनांगोन। सिगां फाहामथाय लादोंना लायाखैमोन? सिगां फाहामथाय लानो थांदोंमोन, नाथाय गेरेन्टि गैया होननानै बुंदों आरो जिर' गेरेन्टि बेबायदि। अनसुंथाइनि थाखाय आङोथ' सरकारनिसिम अनसुंथाइखौथ' मोननो लुबैयो। मानो होननानै बुङोबा दिनै आङो बे 20% नुनायजों आं जेबो मावनानै जानो हाया। थ' बेनिखायनो आंनि थांनानै थानायनि लामायानो बे रोजाबनायनि गेजेरजों, मिउजिकनि गेजेरजों। बेनिखायनो आङो गोदान सरकारनिफ्राय जुदि अनसुंथाइ मोनोब्ला न'फोरावनो स्टुडिअ'फोर खालामनानै बा क्लासिकेलखौ फोजोबनानै गुबुनखौ फोरोंनानै बा माबा मोनसे बे रोजाबनायनि गेजेरजोंनो आङो थांनानै थानायनि लामाखौ दिहुननानै लानो हागोन आरो। खुलुमबाय। बे समाव आङो रादाबनि गेजेरजों रायजो राजा आरो लोगोसे दानि जोंनि बिटिआर सोरखारनिसिम आङो गंग्लायै खावलायदों। आंनि गथ'नि मुङा रत्नेश्वर नार्जारी। बे गथ'आ दिनै 26 बोसोराव आगान होबाय। आङो 15 दिन जोनोमनिफ्राय 15 दिननिफ्राय आङो ट्रिटमेन्टखौ लादोंमोन आलिपुर शिशु बिसेसगनाव। बिनिफ्राय थाङै थाङै जोबथा मथथे 8-9 बोसोर बैसोआवहाय नेपालावबो लांनाय जाहैदोंमोन। दा बिनि मेगना अपारेसन खालामब्ला गेरेन्टि गैया होननायलाय अपारेसनबो खालामनाय जायासै। बेनिफ्राय स्कुलावबो हगारबाय। खुनुरुखुम मारिया मथियै दिनैसिम हायार सेकेन्डारि पास जानानै न'आव जिरायनानै दं आरो क्लासिकेलबो लादोंमोन। गेजेराव 2012आवहाय दावरावबो जानायलाय 2008निफ्राय लादोंमोन नालाय क्लासिकेलखौ गसाइगावआवनो बरुन दे होननाय सारनावनो। दा आद्रा दङ आरो। दा गभर्नमेन्टनिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइ मोनोब्ला आङो बेखौनो होनो सानदों आरो गथ'नि मुङै बे दामग्रा देग्रा जिनिस बायनानै होनानै गथ'आथ' फोरोंनो हानाय एसे केपासिटियाव फैबाय हिसाबै एलाकानि गथ'फोरखौ फोरोंनो हानाय, बेजोंनो थाखि थुखि सोलिलांनो हागोन बिदिनो सानदों। दा आङो निरुपाय बे हिसाबै बयनिसिमबो खावलायनाय थाबाय आरो। दा बेखौनो आङो आरो जावले खावलायबावनो लुबैदों सोरखार एबा रायजो राजानिसिम
आंनि बे गथ'नि जिउआ जाहाथे नोंथांमोननि हेफाजाबाव नोंथांमोननि मददआवहाय जाहाथे थांनानै थानो हानायनि मोनसे राहा जायो बेनि थाखाय आङो गंग्लायै आरो खेबसेबाव खावलायनाय थाबाय। गिबिनि सानखौ लानानै बोसोर बोसोर समा बारलांबाय दैबाजै नोंनि बिनानाव थैया उसाव बादाव गुलु गुलु मोनथारबाय मोना फैगोन साननानै लेंहरदो माबार बाजै देग्लायनि बोसोर गोदाना लेंहरदो माबार बाजै देग्लायनि निउनियारा नै बाजै हाबनि नै बाजै हाबनि। दा बे समाव आङो गासै रायजो राजाफोरनिसिम खावलायो आरो लोगोसे गोदान सरकारनिसिम खावलायो आरो लोगोसे दानि जेसेबां माने बड' फिल्म इन्डास्ट्रिनि माने प्रडाक्सनफोर दङ बिथांमोननिसिम आङो खावलायहरो आरो जिहेथु बिथांमोना आंनि बे मेथाइफोरखौ अनसायो आरो अनसायनायनि गेजेरजों आंनि मेथाइफोरखौ माने फोसावनानै होयो आरो लोगोसे रायजो राजाया अनसायबाय थायो बिनि थाखायनो आङो बयनिसिमबो खावलायहरनाय जाबाय आरो।